खुलुमबाय आं रोजाबनो लानाय मेथाइनि मुङा बिबायारि ताल काहारबा स्केल एफ शार्प।
दानिया आङो नीलेश्वर मेथाइनि देंखो मेथाइयाव हनै सानजाहा सोरां सोरां फैगौ स्केल जी ताल काहारबा हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ अखानाय सिबारा अखानाय सिबारा बारलांबाय दाउमा दाउसायाबो गाबलांबाय सिखाङा नों मानो उन्दुगादरि बर'नि बिमा डिमापुरि सिखाङा नों मानो उन्दुगादरि बर'नि बिमा डिमापुरि हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ सिखांदो दे बिमा गैलियाखा फोजानो आयौ उन्दुनायाव सिखांदो दे बिमा गैलियाखा फोजानो आयौ उन्दुनायाव रोंलिया फोजानो फिसाफोरा बावजोब्बाय ना गोबोर मिथि रोंला रोंलिया फोजानो फिसाफोरा बावजोब्बाय ना गोबोर मिथि रोंला हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ बागुरुम्बा मेथाइयाव बागुरुम्बानि बेलायाव स्टाइलजों लास्ट कन्ट्रलाव रोजाबो जागोन सार जी स्केल नै ताल जनिया नामाबो नोंनिया मालाय सनाबावसो नोङो बागुरुम्बायाथ' ओरैनो 2 गुनाव दंखायो नालाय से गुनाव खननानै 1 गुनाव लांफिन खामखो माबाखौनो दामबाय था दा जि लय मध्य लय दामबाय थादो बागुरुम्बानि स्पिड लयजों थांफानाङा दे स्टार्ट आं खनग्रोनांगोन ना सार खनसे बुंफिनलाय बागुरुम्बाखौ चौगुनाव रोजाब मध्य लय रोजाबना 6 गुनाव रोजाब ओमफ्राय 1 गुनाव फैफिन 6 गुनाव 1 गुनाव फैफिननांगौ माबाया खामा मध्य लयनो थाबाय थागोन गुनाव थांफानाङा स्पिड गुनाव थांफानाङा ग सिफुंखौ दामनांगौ ना दामना सार दामनांगौ स्पिड दामफानाङा खामा स्पिड जानाङा मेथाइयाल' गुन बारायलांगोन ओमफ्राय माबायाव 1 गुनाव फैफिन 1 गुन 2 गुन 6 गुन 1 गुन बागुरुम बागुरुम बागुरुम